खुलुमबाय खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ सावरायथाय फरायनानै खोनासंहोगोन गावनि राफोद आखाइजों सुजुनाय सावरायथाय फै जों बर' हारिनि जारिमिनखौ एसे सावरायलायनि फै जों बर' हारिनि जारिमिनखौ एसे सावरायलायनि बे मुंजों बिथाङा दोंसे सावरायथाय सुजुदों बेखौनो बिथाङा फरायनानै खोनासंहोनो नागिरदों नोंथांमोननि सेराव अननानै खोनासंलांलायदो फै जों बर' हारिनि जारिमिनखौ एसे सावरायलायनि गोदोनि बर' राजाफोरा मानो जारिमिन लिरदियाखैमोन हारिनि इयुन जोलैनि थाखाय मानो गोसोआव सोंनाय फैयो बर' हारिया आसाम हादरसानि थागिबिखा बेखौ जों गुबुन हारिनि जारिमिन बोदलाबानो मिन्थिनो मोनो मानोना जारिमिन बुंनाय लोगो लोगो मोनसे हारिनि थांनाय थैनायफोरखौ गथा गथा रोखा रोखा सैथोआ ओंखारखायो जारिमिनाव नंखाय बाखाय लिरनाया जायगा मोना बिनिफ्रायनो जों मिन्थिनो मोनोदि बर' हारिया आसामनि थागिबि हारिखा जारिमिना मोनदां मोनै रोजा रोजा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया आसामाव जिउ खुंबोदों आसाम हादरसायाव राजउलाफाद दानानै रायजो खुंजेनग्रोनायानो जादों बर' हारिनि गेजेराव बर'नि जारिमिन गैयाब्लाबो आसाम जारिमिननि गेजेरजों गोजाम आसामनि सिनायथिखौ असुर दानब मुङै मिन्थि मोनो बिदिब्ला बै असुर दानब हारिया सोरमोन बेलाय गोसोआव सोंनाय फैयो बै असुर दानब हारियानो बर' हारि असुर हादरा एबा आसामनि सिनायथिया गोमालांनायनि गुबै जाहोनानो जाबाय बर' राजाफोरा राजउलाफादाव फुजा खालामनो थाखाय मिथिलानिफ्राय बामोन गसाइ पुर'हितफोरखौ लाबोनानै राज आफादाव हा हु दान होनानै फज'ना दोननाय बर' राजाफोरा हा दान होना लाखिनानै दोननाय बामोन गसाइफोरा आसामाव बुंफबना थायो बर' राजाफोरनि राज आफादाव गोबां पुर'हित लिरगिरि खन्थाइगिरि धोरोमगुरुफोर थानाय खोथाखौ आसाम जारिमिननि गेजेरजों मिथिनो मोनो गोदोनि बर' राजाफोरा राज आफादाव बर' रावखौ बाहायामोननो बर' रावनि जायगा संस्कृत रावसो बाहायोमोननो बावनाय सिबिनाय गासिबो हिन्दु धोरोमनि आसार खान्थिजोंसो जायोमोन बिब्दिनो बर' राजाफोरा आर्य गरा हिन्दु बामोनजोफोरजों दैदेनजानानै उनाव बर' राजाफोरनि गोसोआ हिन्दु धोरोमनि फारसे बाग्लायलाङो आरो हिन्दु धोरोमखौ नाजावनो गोनां जायो बिब्दिनो बर' हारिनि हारिमु धोरोम आसार खान्थि गोजाम जारिमिन असुर हादर मुङाबो आर्य गरा हिन्दु बामोनफोरजों खोमोर जायो आरो बर' हारिजों लोगोसे गासिबो जनजाति हारिनि मानसिफोरा गोदान आसामाव मोनथाय गैयै जाहैयो इंराजि 1228 मायथाइयाव आसामाव आहमफोरा हाबफैयो बै समाव बर' राजाफोराल' आसामाव रायजो खुंदोंमोन आसामाव जिउ खुंखांनानै थानाय मरान बराहि चुथिया हारिनि मानसिफोरजों दावहा नांग्रोयो बिसोरखौ दावहायाव फेजेननानै उनाव बर' रायजो डिमापुरखौ गाग्लोबनानै बर' राजानि आखाइनिफ्राय डिमापुरखौ सेनानै लायो बर' राजाया सेननानै डिमापुरखौ गारनानै माइबंहालागै खारलाङो माइबंआवबो थावरिनो हायैलाय माइबंनिफ्राय कासपुराव गोदानै राजथावनि गायसनहैयो नाथाय कासपुरावबो थावरिनो हायैयाव बर' राजा कृष्ण चन्द्र आरो फंबाय इरागदाव गबिन्द चन्द्र बिदा फंबाय सानैबो हिन्दु धोरोमखौ गोमानो गोनां जायो बर' राजाफोरनि सिनायथिया आसाम रायजोआव बिब्दिनो गोमालाङो बर' राजाफोरा हिन्दु धोरोम नाजावनायनि उनाव गोबां बर' मानसिफोरा आहमजों गोरोबनानै थानो गोनां जायो बर' हारिया बेबायदि हालाय हाफाय जानांनाय खोथाफोरा बर' हारिनि गेजेराव सल'बाथा महरैल' दंसै नाथाय लिरनाय महराव गैया आसाम मुङा आहमनिफ्रायसो जोनोम जायो आरो बुरन्जि सोदोबखौ आहम सोदोब होननानै बुङो आसामाव आहमफोरा जारिमिन लिरनो जागायजेनो होननानै बुंनाय खोथाफोरखौ मिथि मोनो आहमनि बुरन्जि सोदोबखौ बिजिरोब्ला बर' रावनि ओंथिया ओंखारो
बुरननि ओंथिया बहननाय एबा दिहुननाय बुरन दिहुननाय जायनि थाखाय ब्रा ब्रा जि नाजाथाबनानै दिहुननाय जायनि गेजेरजों गोबां खोथाखौ बुरन दिहुननानै लानो हायो। नाथाय इंराजि 1830 मायथाइयाव राजा इरागदावा थैयो। इरागदाव थैनायनि उनावनो बर' रायजोआ इंराजनि आखायाव थाङो। मानोना राजा इरागदावहा गथ' गथाय गैयामोन, बेनिखायनो इंराजफ्रा डक्ट्रिन अफ लेप्रसनि आयेन बायदि खालामनानै गावसोरनि आखायाव सोनानै लायो। डक्ट्रिन अफ लेप्रस माने जायहा गथ' गथाय गैजायै राजाफोरा इयुन जोलै गैयाब्ला बे हारिया रायजो खुंनायनि मोन्थाय गैया। गथ' गथाय गैयाब्ला सेनानै लाबाय आरो गावसोर लाबाय आरोना जोब्बाय। सुंद' दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेदामा बर' हारिनि ना फैजों बर' हारिनि जारिमिनखौ एसे सावरायनायनि बे सावरायथाइबो गोग्लैयो एबा रायथाइ बायदियै नोंथांमोननो रोखा रोखायै फोरमायनानै होलांबाय। गावनि राफोद आखाइजों सुजुनाय जोंहा बर' हारिनि जारिमिननि सायाव बर' राजाफोरनि सायाव माबोरैहाय जोंहा गुबुननियाव एबा जोंनि बर' रायजोआ माबोरै गुबुननि आखायाव थांखो नङा होमबा? गोदो रायजो दंमोन, राजा दंमोन। गोदो जोङो बेनि सायाव रोजा बोसोर रायजो खुंदोंमोन बर' हारिफोरा। नाथाय दिनै मानो गोदानै मानो जों जांख्रिखांफिनबावनांगौ, दावहा नांफिननांगौ, बिनि सोमोन्दै थारमाने एसे मिथिथों होननानै उन जोलैफोरखौ मिथिथों होननानै लिरनाय जादों आरो। मिथिखानायफोराथ' मिथिखाबायानो। गोदोनि एसे बैसो जानाय बोराय बुरैफोराथ' बोराय बुरैफ्राथ' मिथिखागौ। नाथाय नै फैबाय थानाय लाइमोन उन्दै फरायसाफ्रा जाहाथे एसे फरायनानै बे चेनेलखौ खोनासंनानै एसे मिथिनानै लायो, बिनि सोमोन्दै एसे लिरनाय जादों आरो। गोदोयो थाखो खथायाव ना होमबा जेनेबा जारिमिन मुंनि गांसे एक्सट्रा माने ना आलादा बिजाब दंखायोमोन आरोना। नाथाय आथिखालाव बे जारिमिन आयदाखौ बोखारनानै होनाय बायदि आरो ना होमबा? जायनि जाहोनाव दानि लाइमोन उन्दै फरायसाफ्रा जारिमिननि सोमोन्दै जेबो मिथिया। गोदोनि जारिमिन एबा जोंनि बर' हारिया माबायदिमोन, मानिफ्राय बबेनिफ्राय फैखो, माबोरै जाखो, बेफोरनि सायाव माने जोंनि बर' रायजोनि बागै, राजा महाराजाफोरनि बागै बेफोरखौ माने मिथिनायाव एसे उन जालांबाय आरो। जेब्ला गोजौ थाखोआव सहैगोन अब्लासो माने दा जारिमिनखौ फरायनो मोनो आरो। एम इ सेक्सनावनो गोदोयो जारिमिन दंखामोन, आसामनि जारिमिन बा भारतनि जारिमिन बेखौ फरायनो मोनोमोन आरो। अब्लानिया गुवारै माने मिथिगौमोन आरो। नाथाय बे आयदाया दा आथिखालाव गैलियानो आरोना। बेनिखायनो बिथाङा नैबे फैजों बर' हारिनि जारिमिनखौ एसे सावरायनि, बेनि गेजेरजों एसे खोनासंहोबाय एबा लिरनानै उन्दै जाखांफुनाय फरायसाफोरनो मिथिहोनाय जाबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ आरो मिथिखाबाय, सावरायनांगौ होननानै सानाखै। बेखायनो जोङो दिनै गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।